खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी थांनाय मैया मोनाबिलि समाव बीपीएफ दलनि मावथि सोद्रोमाफ्रा बीपीएफ दल नागारनानै यूपीपीएल दलाव जयेन जादों। 18 नं मानास सेरफां बियाबाव बिटिआरनि एम धनन्जय बसुमतारीनि नुजाथिनायाव बीपीएफ दलनि मावथि सोद्रोमाफ्रा बीपीएफ दल नागारनानै यूपीपीएल दलाव जयेन जादों। थारैनो बीटीसीआव बिसायख'थिनि गोख्रों दोहौआ सोलिगासिनो दं आरो बेखौ नोजोर होनानैनो गुबुन गुबुन दलनि मावथि सोद्रोमाफ्रा यूपीपीएल दलखौनो सरकाराव लाबोफिननो थाखाय यूपीपीएल दलाव जयेन जागासिनो दं। नंगौ बीटीआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों हाबा मावनाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायखौ मोजां मोननानै फैगौ बीटीसी बिसायख'थियाव यूपीपीएल दलखौनो देरहासार खालामनानै प्रमद बर'खौनो फिन सरकाराव लाबोफिननायनि थांखिजों एम धनन्जय बसुमतारीनि नुजाथिनायाव बर' बाजार प्राइमारिनि सिङाव थानाय खैरोगुरि गामिनि गोबां रायजो राजाफोरा यूपीपीएल दलाव जगदान जादों। बीटीआरनि एम धनन्जय बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला मानास सेरफां बियाबाव गोबां बीपीएफनि कर्मीफोरा यूपीपीएल दलाव जगदान जागासिनो दं आरो बेबायदिनो बर' बाजार प्राइमारिनि बेन्दोङाव थानाय खैरोगुरि गामिनि थागिबि बीपीएफनि कर्मीफोरा आदिबासी आरो बर' सुबुंफोरा यूपीपीएल दलाव जगदान जादों। दानिया फैदो एम धनन्जय बसुमतारीनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंना लानि। नमस्कार खुलुमबाय जहार दिनै बे मानास सेरफां समष्टिनि बर' बाजार प्राइमारिनि बेन्दोङाव थानाय बे खैरोगुरि गामियाव आदिबासी आरो बर' मैखोम गामिया दिनैहाय गावसोरनो एकदमबारे सदस्फेद भाबै दिनैहाय आगोलाव जिहेतु बिसोर गासिबो आंखौ बीपीएफनि सावगारि एबा नांगोलनि सावगारि भट होनानै देरहाहोदोंमोन। नाथाय दिनैनि दिनावहाय जिहेतु आं बीपीएफ गारनानै यूपीपीएलआव हाबबाय दा बिथांमोनाबो बे रायजो राजाफ्राबो दिनैनि दिनावहाय यूपीपीएल सरकारनि दिनावसो इसेब्लाबो लामा मोनबाय, इसेब्लाबो जोङो ब्रिज मोनबाय बेखौ साननानै बिथांमोना दिनैहाय बे गामिनि रायजोफ्रा बे गामिनि आदिबासी रायजोफ्रा ज' न'खरसेबो गारालासेनो गासिबो दिनैहाय यूपीपीएलआव हाबजोब्बाय आरो जोंबो यूपीपीएलनि कर्मी हिसाबै यूपीपीएल दोलोनि लिडार्स हिसाबै जोङो दिनै बिथांमोनखौ बरायनानै लाबाय आरो दिनैनिफ्राय बिथांमोनखौ जोङो यूपीपीएलनि परियाल होननानै घोषणा खालामबाय।